3 तारिख सेप्टेम्बर 2020 जों दिनैआरो त्रिपुरा हास्टेनि कदर बाय अर्थात राज्यपाल बाय कक सामान्य फाइका এবং जोंबोनो डेपुटेशन बरखा ओमफ्राय डेपुटेशना जोंबोनो कक फाइका जेताबो थानाय 18 तारिख मेनि सिमी आरो जोंनि जिल्ला परिषद सुरक्षा प्रशासन नियुक्त फाइका मन नियुक्त थाइमाने बिनि मेयर हयथ' 6 मासि किन्तु आबोनि बागै जों नुखा अमनि बिसिङाव जों निर्वाचन खायहांगाय भोट नायहांगाय जोंनि समस्त एरिया राजानि उन्नयनमूलक सामुं दाबो मथाक जाख्रिङै दंखा ओमफ्राय आबोनि बागैनो जों दिनै हास्ते हापांनो मकं साका जे दायथि दायथि अमनि बिसिङाव যদি निर्वाचन खायहांगाय भोट खायहांगाय खुब जागबनाय এবং जोंनि एरियानि सामुं हुमुंराव दायथि दायथिखे अग्रसरनाय अर्थात बसखांदि गागनाय अन्यदिके जों अरताबुक जोंनि कोनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ गै इलेक्टेड कोनो रिप्रेजेन्टेटिभ गै आबन बागै सामुं हुमुंराव गाहामकै थाङै मिया जिहेतु सारा भारतबर्ष एमनकि पृथिबीयावनो पेन्डामिक ङै दङ अमनि बिसिङावनो भारतनि निर्वाचन कमिसन म गाइडलाइन रैखा निनि स्थानीय निर्वाचन फानथों निनि पुरसभा निर्वाचन फानथों निनि विधानसभा निर्वाचन फानथों किंबा अमनि बिसिङाव दङ साधारण निर्वाचन जरि दंखा किंबा उपनिर्वाचन दंखा किन्तु निर्वाचन कमिसन गाइडलाइन रैखा आबो बाय ताबोर जिल्ला परिषद बनि साधारण निर्वाचन खालामनो आपन बागै जों बनो कयखा जायति जायतिके निर्वाचन खायना बागै के बमन आशा सेखा आं स्टेट गभर्नमेन्ट परिषदके डाइरेक्शन रैनाय अमन जाहाथे रायजो खालामथों अमनि बागैनो गसि कक सालायमो अपाइसा बिसिनि दिन कक सालायो परिष्कार आशा रैखा जे आं जायति जायतिके स्टेट गभर्नमेन्ट दागिनाय गोसोनो Okay, edisi election akan orang hasung nalor ini na je alliance tong mana apa no? Abo tini jodor morokha kayaknya nongol ठीक dong. Jehetu 2018 निर्वाचन जों जुट खायनाय आसन रफा खायनाय निर्वाचन प्रचलित खायका जे ताबुक जों मंको अबरक जोंनो फ्री हैंड केरना नक अर्थात चिनि जे ताबु जुट छरि विधानसभानि जे बुक निनि सीट किंबा आसन समझौता खालायनाय थांखिनि जे गभर्नमेन्ट जदिও आबो अलिखित कोनो एग्रीमेंट अलिखित अब कोनो सैयाक्रै हाइपनो अबरक जोंनो कक सामान दङ जोंनो फ्री हैंड केरनाय अर्थात आताय चातायसन खायनाय मटेके गभर्नमेन्ट दङ किन्तु ताबुक जों जो धर्म रक्षा खालायना थांखिनि जों मैक्सिमाम सीटिं हांखौ हयथ' जरोङै मानो ओंनि हांगाय जों अब एकक प्रतिनिधि खायनाय मटे जों चिनि Okay, edisi election is sekarang je dapat territorial council na mana apa ngai ja? Abo ताबुक को पेन्डामिकनि कारणे हयथ' भारतबर्षनि ताबुक नि पार्लियामेन्टनि अधिवेशन आसुक मैया अब हयथ' सेकां ओंनानि सम्भावना गरै जेहेतु आरो अब निनि 125तम 67 संविधान संशोधन खायमानि आबनि मुख तैसि खायना नांगो आरो ताबुक जदि निनि लोकसभा राज्यसभा अधिवेशन खांखैथ' अब कानाय जे काया कायनो मानो अबनो गताव अबन सेकां हयथ' नि त्रिपुरा टेरिटरियल काउन्सिल बन जत सीट किंबा जत आसन संख्या दं अब इंगिया नों मानो ताबो आबोथ' हयथ' जों अमनो आसा खालामो जे 28 सीटआथ' निर्वाचन